आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना। आं अलरेडि बेनि डिटेल्सखौ आगोलावनो मोनसे भिडिअ'नि जोहै फोरमायखांबायमोन लोगोफोर। नाथाय गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों बेनि एप्लाइ भिडिअ'खौ नांगौ होननानै। आङो बेनि बेसिक एप्लाइनि भिडिअ'खौ लानानै फैदों दिनैहाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना इन्टारेस्टेडबा बेखौ बानायनानै लानो हागोन बे स्किमखौ। बे स्किमानो जाहैबाय लोगोफोर जाय बिथांमोना खेथियक आरो जाय बिथांमोननियाव इश्रम कार्ड दं, नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै बानायनानै नोंथांमोना मिनिमाम 3000 राङै फैसा लाबाय थानो हागोन मास मोनसेयाव। लोगोफोर बे स्किमानो जाहैबाय पेनसन स्किम। नोंथांनिफ्राय मिनिमाम 50, 60, 100 नोंथांनि बैसो हिसाबै फैसा नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय दानलांबाय थागोन। लोगोसे नोंथाङा 60 बोसोर जायोब्ला नोंथाङा 3000 राङै फैसा मोनबाय थानो हागोन। नोंथाङा भिडिअ'खौ नायलांबाय थादो। आङो बेनि एप्लाइनि बेसिक डिटेल्स खिनिखौ आङो देखायलांनोसै। दानिया जोङो बेखौ बोरै बानायनो जों नायदो। दानिया लोगोफोर नोंथांमोना बेखौ बानायनो थाखाय गुगोलाव थांनानै इश्रमखौ सार्च खालामनांगोन। आं बेनि लिंकखौ अलरेडि भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव नुदों इश्रम हुम। नोंथांमोना बेयाव इश्रम हुमाव थांनांगोन। जाय बिथांमोननियाव इश्रम कार्ड दं बिथांमोनाल' बे स्किमखौ बानायनो हागोन आरो जाय बिथांमोना आबादारि, आं बिनि डिटेल्सखौ आगोलावनो खोथाखाबायमोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे पेज गेवबाय। नोंथाङा दानिया नैबे रेजिस्टार अन मान धनाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा मोनसे पेजाव फैगोन। नैबे पेजाव फैगोन बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि पेज। दानिया नोंथाङा बेखौ बानायनो थाखाय नैबे सार्भिसाव थुनांगोन। जोङो बे सार्भिसाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बे निउ इनरलमेन्टआव थुनांगोन। जों नैबे निउ इनरलमेन्टआव थुबाय। निउ इनरलमेन्टआव थुनाय लोगो लोगोनो मोनसे फर्म गेवगोन लोगोफोर। बेयाव लोगोफोर मोनसे सोंदों जोंखौ नोंथांनाव इश्रम कार्ड दंना गैया। नोंथाङा बेखौ येस होबानो जाबाय। दानिया लोगोफोर 1 नाम्बाराव जोङो फर्म फिलआप खालामनांगोन। 2 नाम्बाराव जोङो नोंनि बेसिक डिटेल्स आरो बेयाव नमिनिनि डिटेल्सखौ नोंथाङा बहायनांगोन। आरो 3 नाम्बाराव नोंथाङा मोनसे मेन्डेट फर्म डाउनलड खालामनांगोन। आरो 4 नाम्बाराव नैबे फर्मखौ आपल'ड खालामना होनांगोन। आरो 5 नाम्बाराव नोंथाङा पेमेन्ट दाननांगोन। आरो 6 नाम्बाराव नोंथाङा मोनसे कार्ड डाउनलड खालामनानै लानो हागोन। दानिया लोगोफोर पार्सनेल डिटेल्सआव नोंथाङा गिबियावनो नोंथांनि इश्रम कार्डनि नाम्बारखौ होनांगोन आरो नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव होनांगोन। आरो नोंथाङा बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन नोंथांनि। आरो नैबेयाव भेरिफाइ खालामना होनांगोन। नोंथांनि बेयाव नामा अलरेडि बेयाव सिलेक्ट जाना फैगोन आरो नोंथाङा बेयाव इमेल आइडि दंबा होजागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बार होनानै नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन। आरो नैबेयाव नोंथांनि जेन्डारा अट'मेटिक सिलेक्ट जाना फैगोन। दानिया लोगोफोर नैबेयाव एड्रेस डिटेल्सआव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव साब डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव पिन क'डखौ होनांगोन। आरो नोंथांनियाव बेयाव सोंदों नोंथाङा नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय बिलं खालामोबाथाय जों बेयाव येस होनांगोन लोगोफोर। जों बेयाव येस होनांगोन। दानिया लोगोफोर नोंथांनियाव आदार डिटेल्स सोंदैयाव नोंथांनि केटेगरिया अलरेडि बेयाव सिलेक्ट जागोन आरो नोंथांनिया मा खामानि मावो बे अकुपेसनाव थांनानै नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। दानिया लोगोफोर नोंथांनियाव बेयाव सोंदों नोंथाङा EPFOनि मेम्बारबा बेयाव येस होनांगोन आरो नङाबाथाय न' होनांगोन। जों बेयाव न'खौनो होनांगोन। येस होबाथाय जानाय नङा। दानिया लोगोफोर नोंथाङा इनकाम टेक्स पेयारबाथाय बेयाव येस होनांगोन आरो नोंथाङा इनकाम टेक्स पे खालामाबाथाय बेयाव न' होनांगोन। दानिया लोगोफोर नैबे टिकआव बेखौ जोङो फरायनांगोन। फरायनानै नोंथाङा नैबेयाव टिक होनानै नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जों बेयाव टिक होबाय लोगोफोर। दानिया जों बेनि नेक्स्ट फर्मखौ जोङो नायनोसै। दानिया लोगोफोर जोङो नैबे 2 नाम्बाराव फैबाय। जोङो बेखौ जोङो बेयाव जों जिखिनि डाटा फिलआप खालामदोंमोन आधार कार्ड बा इश्रम कार्डआव जिखिनि डाटा दंमोन बेयाव श' जाखागोन बेयाव अट'मेटिकै। दानिया लोगोफोर नोंथांनि बेयाव नोंथाङा बेसे पेमेन्ट दाननांगोन नैबेयाव नोंथांनि बैसो हिसाबै बेयो श' जाखागोन। आंनिया 80 रुपिस फैदो बेयाव। दानिया लोगोफोर बेयाव नोंथाङा मास मोनसेयाव फैसाखौ दानहोलांनो ना 3 मान्थआव दानहोनो ना 6 मान्थआव दानहोनो ना 12 मान्थआव दानहोनो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं 1 मान्थआव दानहोगोन। नैबेखौ 1 मान्थखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव अलरेडि नोंथांनि इश्रम कार्डआव जिखिनि IFC बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथाङा बेयाव होनाय दंमोन बेयाव श' जाखागोन। नोंथाङा नैबे IFCखौ बेयाव भेरिफाइ खालामना होबानो जाबाय। जों बेयाव भेरिफाइआव थुगोन। जोंनिया दानिया भेरिफाइ जाबाय। नोंथांनि अट'मेटिक बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट्सआ
स' जाखागोन नोंथाङा इश्रम कार्ड बानायनायाव जिखिनि बेंक डिटेल्स होदोंमोन। दानिया लोगोफोर नोंथांनि नमिनिनि डिटेल्सआबो बेयाव स' जाखागोन। आं बेखौ ब्लार खालामना दोन्दों सिकिउरिटि पारपसनि थाखाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव टिक मार्क होनानै जों बेयाव टिक मार्क होबाय। दानिया जोङो नैबे प्रसिडआव थुनानै होनांगोन। साबमिट एन्ड प्रसिडआव थुनानै जों होबाय। दानिया लोगोफोर बेयाव येस खालामना होदो नोंथाङा। बेयाव येस खालामनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा नैबे फर्मखौ प्रिन्ट आउट खालामनानै बेयाव बेसिक नोंथांनि डिटेल्सखिनिखौ बेंकनि डिटेल्सखिनिखौ बेयाव नोंथाङा बेखौ फिलआप खालामना नांगोन आरो फिलआप खालामनानै नोंथाङा नैबे 4 नाम्बाराव थांनानै बेखौ आपल'ड होनांगोन। जोङो बेखौ डाउनल'ड खालामसै लोगोफोर। जोंनिया फर्मआ डाउनल'ड जाबाय लोगोफोर। जोङो बेखौ प्रिन्ट खालामनानै फिलआप खालामनांगोन आरो जोङो बेखौ आपल'ड खालामनानै होनांगोन। जों दानिया बे प्रसिडआव थुबाय। प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा नोंथांनि बे फर्मखौ नैबेयाव आपल'डआव थांनानै नोंथाङा आपल'ड होनांगोन। होमब्लानो बेनि फर्मनि खामानिया जोबगोन। आरो लोगोसे नोंथाङा नैबेयाव थांनानै 5 नाम्बाराव थांनानै नोंथाङा पेमेन्ट दाननांगोन। नैबेयाव आंनिया फैदो 80 रुपिस नोंथांनि बैसो हिसाबै बेयो फैगोन आरो बे पेमेन्टआ मान्थलि दानजाबाय थागोन आरो नोंथाङा जेब्ला 60 बोसोर जागोन अब्ला नोंथाङा 3000 राङै फैसा मोनबाय थानो हागोन। नोंथाङा पेमेन्टखौ 5 नाम्बाराव थांनानै दाननांगोन आरो नोंथाङा 6 नाम्बाराव मोनसे कार्ड डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। बिदिनो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन लोगोफोर। आं अलरेडि बेखौ बेलेग स्किमाव बानायखांबाय। आं मानो होनब्ला बेखौ बानायला। आं नोंथांमोननो ओरैनो बेसिक डिटेल्स एप्लाइनि खिनिखौ होबाय। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बिदिनो गोदान गोदान नोंथांमोना आपडेट मोननो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।